बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 21 फेब्रुवारि 2020 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां, गोसोआव गोजोननाय मोनगोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, समाजाव मान सन्मान मोनगोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङैनो थागोन, बहाबा थांनोब्ला थांनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां सान। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव बोलो बांगोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, समाजाव मान सन्मान बांगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, देहाया मोजाङैनो थागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, आलासिबो फैनो हागौ, मावनो लानाय खामानिफोरखौ थि समाव मावनो हागोन, बहाबा दावबायहैयोब्ला गोसोआव गोदान मोन्दांथि फैगोन, गुबुनजों बाख्नाय जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोद मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन, गोसोखौ गुद गुद मोनगोन, न'खराव बयनिबो गेजेराव अनलायनाय फैगोन, सोरबा आलासिबो फैनो हागौ, रांखावरियाव मोजां, सिगांनि एना एनिया जोबगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, मोननो गोनां रांखौ दिनै मोननो हागौ, देहाया मोजां थानाय नङा, माबा जाफ्लांनानै उदैनि बेमाराव गोग्लैनांनो हागौ। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोरबा लोगोनि थाखाय गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन, देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, रांखावरियाव मोजां होनजायो, मोननो गोनां रांखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागौ, न'खराव एना एनि फैगोन, गोसोखौ गिलिर मोनगोन, न'निफ्राय बहाबा दावबायहैयोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनगोन, गाज्रि साननायखौ नागारोब्ला मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोदान एबा मोनसे खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन, समाजनि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, गोदान खामानिखौ जागायजेननो हागोन, रांखावरियाव मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, गोबां खामानियाव मुखुब थानांनायाव देहाखौ मेंनाय मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय दिनैनि साना बारा मोजां नङा, एना एनि फैनो हागौ। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव मोजां साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, समाजाव मान सन्मान मोनगोन, गोदान सुबुंजों लोगो मोनलायनो हागौ, रांखावरियाव जोबोद मोजां होनजायो, मोननो गोनां धोनखौ दिनै मोनफिननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, न'खराव अनलायनाय फैगोन। दिनै सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन,
देहाया मोजाङैनो थागोन। गाज्रि खौरां बहानिफ्रायबा फैनो हागौ। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। दिनै मुंदांखा सुबुंफोरजों बहाबा लोगो मोनलायनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुना नोंनि बाथ्राखौ दिनै मोजाङैनो खोनासंगोन। दावबायनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोजोननाय मोनगोन। सुबुंनि गोसोखौ जै खालामनो हागोन। गुबुननि गोसोखौ जै खालामनो हागोन। गुबुननिफ्राय हेफाजाबखौ मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। सोरनिफ्रायबा हरखाबै धोन मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफोरनि थाखायबो दिनैनि साना जोबोर मोजां। धनु राशि दिनैनि साना धनु राशिनि थाखाय जोबोद मोजां होनजायो। गोसोआव गोजोननाय फैगोन। गोसोनि बोलोआ दिनै बांगोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आयआ बांगोन। बेफार फालांगियावबो जोबोद मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। बहाबा थांनांगौ जायोब्ला दिनैनि साना जोबोर मोजां। मकर राशि दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। बहानिफ्रायबा हेफाजाब मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन। सोरनिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोनि साननायफोरखौ गावबागावनि गेजेराव फोरमायलायनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। दिनै गोब्राब हाबा मावोब्ला जोबोद मुलाम्फा मोननो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना कुम्भ राशिनि थाखाय जोबोद मोजां होनजायो। गोसोआव गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुनजों बाख्नाय जागोन। समाजाव मोजां मान सन्मान मोननो हागोन। सोरनिबा हेफाजाबखौ मोनगोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन। देहाया मोजां थागोन। बबेबा मोनसे फोरबोआव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय दिनै मोजां सान। मीन राशि दिनैनि साना मोजांद्राय नङा। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। देहायाबो बारा मोजां थानाय नङा। गोबां बेले बेजे थासारि फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। सोरबाया नोंखौ मेगन खेबखोमागोन। बहानिफ्रायबा धोन मोननायनि आसा दङ। मोजां खौरां फैनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयोदि जाहाथे नोंथांमोना
जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव गावबा गावनि रासि एबा बरादखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।